खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 कार्तिक 1433 मायथाइ एबा 2 नबेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा सुबुंफोरजों नोंथांनि फारसे गोसो बोनो हागोन। नोंथांनि फोथायनाया गोख्रों थागोन। जुदि नोंथाङा खामानिनि सोमोन्दै माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगासिनो दं, अब्ला नोंथाङाबो बेफोरखौ गोख्रोङै मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफाजों माखासे गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै रायज्लायनो हायो, जेराव बिसोरो नोंथांखौ आबुङै मदद होगोन। नखरारि जेंनाफोरा दिनै जोबगोन, आरो नोंथाङा गोबाव समनि उनाव सासे गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोजोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां खोनासंनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिजों सुबुंफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोहोगोन। खामानिनि जायगायाव मानसिफ्रा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानो नाङा। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बेखौबो मोनफिननो हागोन। नखराव मोनसे गोथार हाबाफारि खुंनायनि थाखाय आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खामानियाव आबुं गोसो होनायनि सान जागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव गोजोन गैयै जानो हागौ। बेनिखायनो हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला आरो खामानिखौ गुबुननि आखायाव दा हगार। नोंथांनि खुदियाया दिनै नोंथांनि मिजिंफोरखौ आबुं खालामगोन। जुदि नोंथाङा बान्था मोनोब्ला आबहावाया गोजोन जागोन। नखरनि सासे सोद्रोमाया आजिरा मोननो हायो। मोनसे गोदान खामानि जागायनाया नोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि बिबानफोराव आबुं गोसो होनांगोन, अब्लासो नोंथाङा बेफोरखौ गोरलैयै मावफुंनो हागोन। रावनिबो गोहोमाव गिदिर रां थिसननो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव गोसो होनायनि सान जागोन। नोंथांनि मोनसे डिलआ जोबथा खालामनायनि उनाव थाथ'नो हागौ। नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ सिगांथिं लांनो थाखाय माखासे सानथांखिफोर बानायनांगोन। नोंथांनि खुदियाया गोदान साख्रि मोननो हागौ। नों बुंनाय बाथ्राखौ नोंनि बिफाया गाज्रि मोननो हागौ। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। रावनोबो रांनि बाथ्रा जेबो समायखिरा दाला, नङाब्ला नोंथाङा बेखौ सुफुंनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइगोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरनि आबुं मुलाम्फा मोनगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानिनि बागै बुजिनाय दिन्थिनांगोन, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंहा खर' सानायनि जेंना जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि न'आव सिबिनायखौ खुंनो हायो। जुदि नोंथाङा माखासे गोनो-गोथोआव दंमोन, अब्ला बेबो बारग'गोन। नोंथांनि ट्रेन्जेकसनजों सोमोन्दो गोनां जायखिजाया बाथ्राया नोंथांखौ दुखु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि बेरेखाफोरनि गेजेराव सासेया नोंथांखौ जेंना खालामनो नाजानो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान सम्पथि मोननो हागौ। आयेनारि आयदाफोराव नोंथाङा आबुं गोसो होनांगोन।
जुदि नोंथाङा बेखौ रिलेक्स खालामो अब्ला बेयो बांनो हागौ। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा रां दाहार लादोंमोन अब्ला बिसोरो नोंथांनिफ्राय बेखौ बिफिननो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायनि बागै गाज्रि मोननो हागौ। जिउ लोगोरिया नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। साख्रिनि सोमोन्दै नोंथाङा मोनसे गोनांथार आगान लानांनो हागौ। लाइमोनफोरा गावसोरनि सोरजिलुखौ दिन्थिनानै खामानि मावथायाव गावसोरनि बसखौ गोसो बोहोगोन। नोंथांनि गोसोनि जायखिजाया लुबैनायखौ जाफुंहोनायजों नोंथाङा जेनिबो थाखाय जायगा मोननाय नङा। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों नोंथांनि गोसोखौ बुंनो मोनसे खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि सावस्रिनि थाखाय लोरबां जानो थांगासिनो दं। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। माखासे गोदान बेरेखा जानो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मेगन आरो खोमाखौ लांदां लाखिनांगोन। खामानिनि जायगायाव रावबो सिनाय मोनै सुबुंखौ फोथायनो नाङा। मोनसे गोरोबथाखौ जोबथा खालामनायनि सिगां नोंथाङा मोजाङै नायबिजिरनांगोन, नङाब्ला नोंथांजों थगायनायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि खुदियाजों माबा मोनसे खामानिनि सोमोन्दै रायज्लायनो हायो। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सांग्रां जानायनि सान जागोन। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनो नाजादों अब्ला नोंथांनि आनजादआ जोबनो हागौ। नोंथांनि जायखिजाया दान्थे-बिदान्थेया सुस्रांजानो हागौ। नोंथाङा सोरखौबा साननानै माबाफोर खोन्थानांगोन। नोंथाङा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानियाव नोंथांनि सोरबा सासे लोगोखौ हेफाजाब होनांनो हागौ। जुदि नोंथाङा देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जागासिनो दं अब्ला नोंथाङा बेनि थाखाय सासे मोजां डाक्टारनि सुबुरुन लानांगोन, नङाब्ला बेयो बांनो हागौ। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय रंजानायजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। गारि सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। जुदि नोंथांनि जायखिजाया डिलफोरा गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै दंमोन अब्ला बेयो जोबथा जानो हागौ। जुदि नोंथांहा माबाफोर जेंना दंमोन अब्ला नोंथाङाबो बेनिफ्राय उदां जागोन। सोरगिदिं गिदिंनाय समाव नोंथाङा माखासे गोनांथार खौरां मोनगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव गोबां गोसो होगोन। जायफोरा समाजारि बिथिङाव खामानि मावगासिनो दं बिथांमोनहा गावसोरनि खामानियाव आबुं गोसो होनांगोन। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय आरामफोराव आबुं गोसो होनायनि सान जागोन। जुदि नोंथाङा सिनि आरो थाइरयडजों जेंनायाव गोग्लैदों अब्ला गावनि सावस्रिनि फारसे आबुं गोसो हो। बांद्राय रागानिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। सोलोंथायारि हाबानि थाखाय गुबुन हादोराव थांनायनि खाबु दं। नोंथाङा सासे लोगोनिफ्रायबो मदद मोननो हायो। बिदा-फंबायफोरा मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय माखासे गोदान सुबुंफोरजों समाजारि जानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव प्रम'शन मोननानै गोजोनगोन। नोंथांनि न'आव आलासि फैनायजों आबहावाया गोजोनथाव जागोन। जुदि गथ'सानि हाबायाव माबाफोर गोनो-गोथो दंमोन अब्ला बेखौबो दबथायनाय बायदि नुयो। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय खामानिफोराव गोबां रां बाहायगोन। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे गोसो गैयै खौरां खोनानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8।